Ha? Kanai paran ini mau be. Kanai paran be nenge. Da dugini time. Kita bajau. Ha? Kita bajau dugini time nama. Ai ne pula kota itu juga itu boleh. Ada puli jas gamla ni so gamla mana jam nanti ni gitu le. Tibe aja. Mati be. Pula. Pula tibe. Baru apa bajau. Akam songkang nani ready kam nanti nangga. Kam jalan dah kam ukir be. Misalnya dah asa kanai pam bere. Ha? Nengsa? Mana nengsa? Bedor lap guna ni bung. Ang anda bedor lap ganda bunda. Bedor lap kaya nam gacon. Bedor. Oh dah bedor sampai tanah hama. Dawain thang deh manusia. Dawain thang ada, maba dawan kin thoba ya, tapi lebih ne. Bikin lokal dawa za. Lokal dawa itu mana lah? Lokal dawa itu kan orang masih lo tu mana? Orang masih kin thoba itu mana? Laga ber dini. Kosa sebunga na, misa sebunga. Misa bunga boleh nenglai makam ne. Kosa bunga boleh nenglai makam ne. Tu kosa kan bunga nanga. Maka kosa sebunga na, misa sebunga na. Are laga ber dini. Daw lain nang dah menanga. Daw mana? Daw lain na thagi anga daw lam misa ki kiam tini riba ber. Tu isa kiam ba. Boiler do kana habe ba. Boiler lo denga. Boiler akom se kom 20 tas denga are. Ini no desi dawa masih lo denga. Masih lo denga ba sen tau bai dah. Sen tau bai dah bang dukani ke bung bai dawa tu sen tau bai dah. Mana sen tau bai dah. Biar mari ne mana. Nonga harsi ke sen tau lana muzang te nang de. Ini no bai daw nang dah are. Muzang dawa tu kuno din sen tau a. Ekdom kara tha bai te. Ekdom sen tau na kurari jana deng bai te. Ang sampai are nai re baba re. Is ike jawa te ka jri kata jaga nani lap dia. Igna hasi ni dai ga bai. Anda ham songgan na nanti lebih ter. Moga ham jalan di sini. Ada masih berapa kaya? Bedor kubang sebut nang halang ang sebedor apa engkau jangan ya ne. Jadi bedor salim ni gini beda engkau mah bedor gaya kali. Engkau mana salim ni gini beda anda? Nomor kali lega berda bedor gaya bang. Kamana salim kiting betai. Ada kamau mana jana kam nang ada. तो जों जानानै गाहाम नाङाबा बेटायाबो जानानै गाहाम नाङाबा एसे ham जाबाथाय नै संग्राया बिथाङा टेनसन जायो आरो बिनि थाखायनो बियो बेदर लाबनो फैदों बेदर लाबबाथाय आरो खनसेबाबो जों जासिना खिथिना जासिला खिथिबा माने इनि गोसोआ गोजोननाय मोनो आरो बिनि थाखाय बेदर लाबनो फैदों तो बेदर जानाया बारा हामा आं बुंबाय सन मालाबा उदै गारि आसथ' Orang sana mah bindi lo lang apa itu le? Nah, lagi per belek Cina atau belek Cina, kita Sunday sana kena, manci kena Sunday saya malai. Bikin janji ya? Nunggu apa? Hah? Nunggu bindi janji lagi apa sana? Sokna lo. Apa jangan tu le? Songri di za malah udah gede senang baik senang. Songri jangan ada. Agak kita lagi jangan. Apa jangan sih? Nih bitang sarang ada angkam lo kayak sini. Isna kelana pele be. No kali menbai na. Pintar ini. Omprai nih. Hindi, daudai, alu sombai, omprai bantu water. Omprai dali hot. Emang tu orang Selatan ni. Kita tahu nembu ni. Besang kusi. Kusi atau ang hodai tak kayang. Kusi ang hodai tak ye. Ang ni mukang saya ono kusi tak ye. और रागा बाग ने मुखांग सावन थायो दसेनो रागा जोंना ने आरो दसेनो आङो माने हामाबो नांखाङो आरो बुलन रागा जोंफ्लांबाय खिन्थु जेब्ला राग जोङो अब्ला आङो रावखौबो सिनाय मोना गाज्रि खोथाफोरबो बुंफ्लाङो मालाबा कन्ट्रल खालामनो हाया आङो गावखौनो हमथाबाबो हमथागौ हाया आरो थैसे रागा जोंबाथाय आङो एकदम माने रायनानै माबा गाज्रि खोथाफोर बुंफ्लांनो मोनबासो माने इखो एन'गा नाङो जेनेबा बुखानो मोनबाय आरो आङो जेरै गथ'फोरा दुस्थु खालामबा बिमाफोरा एकदम बुनो मोनागौ मानि एसे रायनो मोनागौ मानि गोजोना बेबायदि जोंथ' दा बुनो हायाना माने बाय जों दा मा होनना बुङो सासे गथ'नि बिफा बा सासे हिन्जावनि माबा हौवा आरो जोंनि आइ आफामोनबो दोङो परियालबो दोङो नङा होमबा थ' जोंफोरा दा एसे राग जोंबाबो कन्ट्रल खालामनांगौ सोरखौबा आखाइ थिखांनाय बुनाय बेफोर गाज्रि बेनि थाखाय बुनोथ' हाया खिन्थु रागा जोंबाथाय एकदम गाज्रि खोथा मालाबा बुंफ्लांना रायो आरो माने एकदम माबा बेबायदि रायनो हाबा गोजोननाय मोनलायो आरो बुनो हाखाबाय आं इखौ बुनो मोनबाय बायदि ये बेटा का पार्सल आया खोलो खुली थैंक यू नहीं माने मामा दे थैंक यू फॉर शॉपिंग बोला है क्या मांग गया था यार माँ बाप भी उधर ना है क्या चीज है बेटा ये मेरा पिल्लू होगा
त्याचा पिल्लू आहे क्या हाँ ये मेरा ये का छोटा Oh my god. मेरा गला अरे म्हणजे तिनं म्हणाला म्हणेच गला में लेने वाला है हाँ अरे म्हणजे पण इसका उसको अरे देखो तुम्हारा फेवरेट वाओ ले लो ये भी ये हमारा दो है अपने ऐसे लिया फिर उसके बाद ऐसे लिया दो थोड़ी लेता है गला तोड़ देगा गला नहीं सुनूंगा दा लोगोफोर नै गस्ला ओंखारसोदो मा गस्ला इफोरलाय लंपेन गस्ला पुराना जाबाय इखो फानगोन नायनि मा गस्ला दिहुनसोदो जीन्स गांसे नै गांनै ठीक है जीन्स जागा जीन्स गांसे इबो गोदानानो नै गांनै जीन्स इना नैबे शार्ट टी शार्ट गांसे जाबाय नैबे जाबाय मंकी कैप खेबखो दा मानो गरम ठीक है दा खानसेनानै अखा हागोन नै टी शार्ट अल्ट्रा सॉफ्ट Bwraiya स्मूथ ये भी जब टी शर्ट ना नहीं भी जब ट्रैक सूट लॉन्ग ठीक है ट्रैक सूट लॉन्ग पैंट नहीं भी अब टी शर्ट नहीं भी ऐसे भाई पुराना जब है कलर खात भाई क्या वो अरे गई में से पर ना और वामा ले पर गंजान गया ना नहीं भी अब ट्राउजर लॉन्ग पैंट ठीक है ये भी ठीक ही है कितना हुआ बहुत हो गया ये सब पुराना रुमाल छोड़ो इसको ये नहीं भी टी शर्ट है ना पुराना कॉटन नहीं मेरा ये भी जीन्स आगे दाना है ये सारा जाएगा कहाँ बांटने बांटेंगे इसको रानगोन आरो रानना मौ राननो एक वो है वॉचमैन है गेटमैन होता है एक वो अच्छा आदमी है उसको दे दूंगा सबसे पहले मैं 2 जीन्स दे दूंगा गेटमैन आ रहा चौकीदार वो अच्छा आदमी है ये मस्त करूंगा ये ठंडे अब नहीं कहा था कामी मास पर रानना ही ना गवन लांनायानो दिगदार लांनायानो बहुत दिगदार जायो लोगोफोर इयुनाव सोना दोनखा होमबालाय इखो एक्सट्रा मोनसे लांखानो हागोन इबासो जों ट्रेनावसो थांगोन ना न' लांमारबा हामगोन न'आवनो लांनो हागोन सब अच्छा है यार नहीं है ये ओंखायनोथ' निउन थागोन दे आरामसे अबावनो थागोन सही बोला यार अकस्मात थांनो गोनां अखारगोन ना जोंनियाबो न'आव ये सारा नया पेन है जि मोजां सल' बोरायनि बा नी बा फुल बा नै जाखोथल' गाबोन दिक टेनसन दोङो फुल बा मालाय प्रेक्टिस खालामो दे दी थांनाय गासै टेनसना 10 नि 9 मोनदों मोनसे फुल खालामदों लोगोफोर नै प्रेस खालामनो रोंसोगो मालाय बा सारा तुम्हारा कपड़ा मीशो में जाएगा सब दे देंगे रावबो बाया बेखो प्रेस हम लोग पेन लेग्स नङाबा इदिनोथ' जानांगौ र' मानसिया सब लेग्स में देंगे बेफोरो देनां आगोलाव देनां मेम'रि जागोन र' नै आगोलनि दख'नाफोरा माबायदिमोन होननानै नैफोर दख'नायाथ' सिगांनिमोननो आग्लानि दख'नामोन दाथ' ओंखारफिनजोब्बाय देसनाय आरो देनां बुरैबा आरो जालायगोन बिदिनो चलो हो गया फुलखौ साजों खालाम आरो थनदो फुला नुजानांगोनथ' होमबासो साइज नुयोना क्या गुस्सू हो जाता है यार खुन्दुंनि नायो बहुत मोजां एकदम आसलि खुन्दुंनि पियर खुन्दुंनि बे सिंगोल दख'नायानो 800 ना मा लादो बे सिंगोल दख'नायानो 800 लादो ओमफ्राय नैबे 500 लादो ओमफ्राय नैबे 300 लादो ओमफ्राय नैबेथ' न'आव दानाय पारनि बियो ओमफ्राय नैबे गांसे 900 टाका लादो ओमफ्राय बे गांसेया 650 लादो पापा नों मा खालामनायदो सेट खालामनायदा मा सेट खालामनो रूमाव हावा मोननानै रूमाव बेटाखौ फरायनो लाबोनो जै
Ini bini rumah mana ni lah. Bi kalara belek, bi mesti kalara belek, bi mesti kalara belek, bi mesti kalara belek. কিন্তু খুব শিশি যায় बोरैबा खिन्थु नैबे मोनसेया नैबे पिंक कालार दोङो ना बे माने एसे उज्जवल खालामदो आरो ना रुमखौ थ' नैबे मोनसेयाव लाइटआ सेम बे मोनसेयानो खिन्थु बै टिभि रुमा एसे खोमसिसि जाना होयो ओमफ्राय नै मोनसे एसे फहर जायो आरो ओमफ्राय बैयाव टिभि रुमाव ज'बा एसे मेगनखौ बोरैबा खस्थ' मोनो खोमसि खोमसिनो ओंखायनो नैयाव फरायनो लाबोनाय देर कुटलुखौ ओइ बेयावनो फरायसिगोन कुटलुआ दा पे मे पो खामबेन हादु एकदम गक्सायनांगोन नों सोनांगौ नोंसो ओंखाम संलायनोसै हरनि दिनै दोङो नै दालि ओंख्रि ओमफ्राय आरो दोङो तिता काक्रेल बास बे मोननैल' दिनै सानजौफुङाव जाबाय भिन्दि नै दा हराव जागोन काक्रेल ओमफ्राय नै दालि संसै जानोसै मा खालामनो आरो